ओइ पुष्पाराम साला एथ' फुङाव लिंहरनानै बुरो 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 तुम झुकेगा नहीं साला तुम झुकेगा नहीं साला झुकेगा नहीं गुड मर्निं फ्रेंड्स दायो टाइमा जाबाय 7टा दा श'आ दङ 9टायाव बेनो जाबाय पुष्पा 2 ओमफ्राय मोनसे बाथ्रा बे पुष्पा 2आव सासे वमेन एबा आइजो थैलायबाय माने हायद्राबादाव जादों बे काहानिया वेडनेसडे दाखालि आरो दा ओरैबायदि खारला खारसि जानायाव माने गेदारिं जानायावहाय गासिन जाखोना माखो दा थैबाय आरो दा बिना आरोबाव सासे उन्दै बेबो इन्जर जादों बाट सासे आइजोआ थैबाय दा बे पुष्पा 2 फिल्मखौनो जों नायनो थांगासिनो दङ दा ओरैबायदि हिट जादोंनो दा नायबासो मोनथिसिगोन थांनाय बारावथ' दंफांनि काहानिमोन एबार मानि काहानि बेखौ मिथिला दा गें वाइसआवहाय जानो हागौ फिल्मा दा जियानो जा नै आर्लि इन दा मर्निं दासो सिरि मोन्दों मुफ्रुंग्रुंनो थ' गाइसमोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि मानसि जायो नोंथांमोना दा उदैयाव जेबो गैया साहाबो गैया ओंखामबो गैया दा लामायाव मा मोनजायो दा सासे लोगोनाव थांगासिनो दङ बिनाव थांग्रोनानै माने बिनि लामाजोंनो आं थांगोन नालाय बिसिनिजों ओरै थंला सहैखायो दा बेनाव थांसै आं दा मा जाहैयो बेथ' जाहोनाय नङागोन महादय नोंथ' जाहोनाय नङा बेरे फुंजानि हटेलाव दा मा मोनजायो जानोसै दाथ' जेबो गैया बिदिबा रायजोफोर थांनायसै माबायदि पुष्पा 2आ वा आसला खाटारनाक न' लुखुमना दङ गारिखौ लाङा आङो गारिखौ बेयावसो दोनलायबावदों बे आरामनो पुष्पा दंना गैया बे न' गोदाना पा लागाव जोबनां र' कारेन्ट बिलखौ दोखो खालामना गालांनो पुष्पा 2 नायग्रा बियो हेलमेटाबो मालाय 5000नि बायदों एकदम जोबनां र' लाइटखौ मा जोङो ओइ जोंबावबाय माबायबा दङ नामा जोबना गालांदां जोंबावबाय दंबावो नामा दंबावो आरोबाव दासो जादों बिलखौ गोगोम खालामना गालांना बिनिखौ पुष्पा 2 नायग्रा बियो दाबो गैया मानसिया बहा थांदों बेलाय दुगैदों ना मादों ना खिदों दा गाइस सफैबाय आङो नै लोगोनि रुमाव दा मानसिया गैया लाइटखौ दांजोब्बाय आं नै बिला जाखांजोबदोंसै आंनाथ' सफैदों बिला बे मासाव दा गाइस नैबे पुष्पा 2आ ओरैबायदि हिट जादों दा दाखालि बावै मोनसे प्रिमियार श'आवहाय मोनसे गेदारिं जानायाव दा सासे आइजोआ थैबाय आरो बिदिनो खारला खारसि जादोंमोनदां नारसिननि मानसिफोर जाबाथ' आर्टिस्टफोर फैदोंमोन जानांगौ दा बेवहाय सासे आइजोआ थैबाय आरो 35 इयार्स आरो बे जाथाया जादों हायद्राबादाव दा बे जोंनियाव नङा ओंखायनो आं खोन्थाबाय बे पुष्पा 2 फिल्मनि थाखायनो बे प्रिमियार श'आवमोन नालाय दा जोंबो बेखौ नायनो थांगासिनो दङ टंला होननायाव दा जोंबो टंला होननाय सिनेमा हलाव नायनो थांगासिनो दङ फिल्माथ' जोबोर इन्टारेस्टिं जादों थांनाय बारावबो 1आ दा 2आथ' ओरैबायदि काटारनाक जागोन दा नोंथांमोना नायबानो जाबाय जायफ्रा नायनो गोसो दङ आरो जुदि खाथि खालायाव हल दङबा एसेबां गोजानाव थांनानै नायनांगौ गोनांथि गैया मानो होनोबा देनां नुखागोन नालाय इउटुबावनो आंलाय आंखौ एथ' फुङाव लिंहरनानै गैयाब्रा मानसिया अबाव दंलाय पुष्पारामा सोना पुष्पाराम ओइ पुष्पाराम साला एथ' फुङाव लिंहरनानै बुरो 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 नै गाइसमोन नै बेनि गारिखौ लांसै ओरैबायदि गिखायो गारिखौ नै थालाया ओरैबायदि गिखायो आंनाथ' ओरैनो थायो डाइरेक्ट आंना खामसालियावनो थायो बेना नै आयौ ओरैबायदि गियो लांबाला माबा बायनो हाबावगोन मालिक थ' दायो जों सफैबाय हल खाथियाव बे जाबाय टंला टाउन दा स्कुल टाइम ना ओरैबायदि मानसि जादों स्टाइलिश बाजार ना मा जाखोलाय स्टाइल बाजार फिल्म नायग्राफ्रा सफैजोब्बाय नामा झुकेगा नहीं है ना झुकेगा नहीं चाल गांगुआ
Ustin de katana gangua. As Puspa 2. पुष्पा के सामने झुके ही रहे Zuki ka nahi chala. Jangan ada 3D sermon, 3D ni plat 2D pibai, 2D. Paisa moनफिनसिगोन दा? Paisa moनफिनसिगोन ना? मोनसिगोन? 50-50 दा नै बेल'सै जोङो गासै 16 केजि थांबाय 16 केजिया थांबाय जोंहा 8 बिगायाव 16 केजि थांबाय खिन्थु थोबावाखै खोथाया जाहैबाय मेसिनजों गायनाया एसे जाब जाब जायोना आखाइजों गायबालाय थांनाय बाराव बिगासेयाव 2 केजिनि एसे खम थांदोंमोन आरो देग्लाय एसे बारा थांबाय दा बे गोजाया मानि थाखाय जादों होनोबा बावहाय मुलि लागायदों टालिया होननायखौहाय लागायनांगौ आरो मानो होनबा बेखौ लागायबाथाय हा सिंनि एम्फौआ जानो हाया आरो बेगरखौ आरो दाउस्रिफ्राबोथ' मोनजाखाला एक्चुअली दाउस्रिया मानो मोनजाला होनोबा मेसिनजों गायनाया बिराद गोथौ गोथौ हाबो आरो आखाइजोंबा बांद्राय गोथौ हाबा लेखौ एसे लायदेरबावनोसै पेकेटसेयाव 4 केजि थायो बिदिनो 1800निफ्राय 2200-2300 गाहाम लायो आरो ओमफ्राय आंथ' दायो खुलासो बायनोसै पेकेटसे लाबा एसे बांद्रायगोनदां मथा मथि आङो दब्लायसेयाव मथा मथि गिदिर दब्लाय बियो 2 केजिसो लाबावनोसै आं दिनै लास्ट गायनाय रायजोफोर बेनिफ्राय जोब्बाय आरो खिलिनाय लोगो लोगो खिलिनाया सप्तासेनि गेजेराव खिलियो 10 दिननि गेजेराव गासैबो खिलिजोबो आरो ओमफ्राय दा खायसे खायसे खिलियाबा गायस'ना होनोसै बाव ओमफ्राय बेराया कम्पालसरि नांथारसिगोन दा बेयाव गासैबो जुखाम गायजोब्बाय ओरै सारो फाल्ले सोरगिदिं गायजोब्बाय नैबेखौ एसे गायदेरबावनोसै मेसिनजों ओमफ्राय जोलैयाथ' थोलाना दा जोलैखौ आङो बांगालपारायाव लायनोसै आरो दा बेयाव बेगरखौ सोयो आरो दा नै बेखौ जों सोनोसै बे कालारा माने टालिया लागायनाय ना ओंखायनो गोजा जादों बेखौ बाव सोनोसै बेनिफ्राय दुरुं बोबा साबसिन जायोमोन बाट दुरुं बोबा बिराद टाइम लायोना ओंखायनो गनजों आइडिया लानानै माने 1 फुट लानानै डाइरेक्ट नारलांबानो जाबाय आरो बैखौ नारसिनांगौ दाथ' गाइस 8 बिगा कमप्लिट जाथ'बाय बिनिफ्राय उननिखौ उनाव खोन्थानोसै बेवहाय 16 केजि थांबाय आरो ओमफ्राय एसे नांदेरबावगौ बेखौ लायनो थांसै दा रायजोफोर रज'नायाथ' 10 दिननि गेजेराव फुरा रज'जोबो ओमफ्राय रज'नाय लोगो लोगो माने बेनि सिगां बेराखौ होनांगोन नङाबा बोरमा मोसौ हाबगोन ना दाथ' हनै बोरमाया खाथि खाला मेरला दं बै खनायाव बोरमा जागासिनो दङ नै आरो जोंनियाव ओरैबायदि सेसाबो दङ ओमफ्राय मैबो दंमोन मैया दासान्दि नुथ्राखै बै साहा बागानथिं दं खोमा दा गाइस रायजोफोर हनै सासे इउटिउबार फैदों एकदम लेटेस्ट जाखांफुनाय आंनि बागानखौ नायनो फैदों आरो ओरैथ' जोंहा आफाया मावगासिनो दङ हाजिराखौ मोनाखै लेबारखौनो मोनाखै ओरैबायदि प्रब्लेम ओंखायनो मेसिनखौ लानांबाय दा जेबो नङा आंथ' रेगुलार गायबाय थासिगोन नालाय ओंखायनो मेसिन लाबाय दा हनै ब्लगिं खालामगासिनो दङ माबायदि खस्थ' ब्लगिं खालामो इउटिउबारफ्रा डलार मोननो थाखाय नै नायदो बा 10x आव बोगोन आं 10x आंना सेमसां ना केमेराया बोजोबनो हायो झुकेगा नहीं चाला ब्लग खालामसिगोन बियो ब्लग खालामसिगोन आरो बियो ब्लग एकदम हनै गायगासिनो दंथारो नै एकदम बिथिं खुसेर बागान बिथिंबो गायदों ओरैबो गायदों दे होमबा रायजोफोर आङो दा बेखौ लानानैनो बांगालपारायाव लायनोसै ओमफ्राय लायनायनि भिडिअखौ आं नेक्स्टआव नोंथांमोननो खोन्थानोसै दे रायजोफोर थेंक इउ भिडिअ नायनो थाखाय आरो खोनासं रायजोफोर साबस्क्राइब गावसोर साबस्क्राइब खालामा नायो लाइक खालामो साबस्क्राइब खालामाखै दे खालामदो दे स' थेंक इउ गाइस